Hello friend, welcome to my Bazo channel. This is mango. Look at the balchi. There is a hello, and Hajuguta. And this is called. What is this? Besorkas, besorkas. Kasono. This is called kasono. And this is called missing. This Taizu will be Look friend, now we are Taizu Lambai, and now we are taking all items. This is called salt, sumpait, and this is kasandi, and now the one person is Taizu Lambai, and this is Sabang Furjibai. And this is look that friends, look that this one is Gesao, and this is sukinai ne? Hah? Nay लोगोफोर सुखिगासिनो ओमफ्राय नै बिथिं दङ नै गंगार दुन्दियाबो लादो जोङो फानलुखौ देसिगोन नै थौसियाव ओमफ्राय नै गंगार दुन्दिया लादों गंगार दुन्दियाखौ सुखाबायमोन थेवबो दोनबाय होनोसै जोङो ओइखौ देगोनसै ने गंगार दुन्दियाखौ ओरै दङ बेसर ओमफ्राय संख्रि ओमफ्राय ओरै दं फानलु नै लोगोफोर जाबाल' जाया नै होख्लायगासिनो आंबो सुटकिगासिनो दङ थाइजौ सुटकिदों थाइजौ होख्लायनोसै जाबाल' जाया खस्थ' दङ जाबाल' जाया बहुत खस्थ' दङ थाइजौ ओरैनो थाइजौ खाजि जानायाबो मामुलि नङा सहस जाया लुगैना माबाफोर लोगोफोर लुगैनाङा आरो लुगैथारदोंबाबो न'फ्राव गावबागाव लादो बानायनानै दा एबार जोङो बेयाव हालदै होसिगोन ओमफ्राय थाव एसे होसिगोन बिनि उनाव बेखौ होसिगोन ओमफ्राय मिक्स खालामनायनि उनाव जानोसै संख्रिखौ मा होनांगौनो नै हालदै होबाय एसे होबाय ओमफ्राय नै थाव एसे होबाय थावखौ बांद्राय होया मानोना नै जोंहा कासान्दी दंखायो बेखौ जोंहा होबानो जायो जानो लुगैदोंना लुगैयाखै लोगोफोर खोन्थाहरलाय कासान्दिखौ होबाय जोंना जासिगोन जाबाय बांद्राय होजाया लोगोफोर दा जानायनि लाहार फाहार खालामबाय जोङो जानोसै एबार लुगैनाङा दे नोंसोरो नैयो नोंसिनि थाखाय हरखाबाय आङो बरिया फानलु गुसुया मार जादों फानलुआ दाननाबो रायलायनो एखौनो रायलायाखै
गोखै फानलु बाजि गोसा itu mana? Oh, apa nih? Mesti butuh nih, situ be. Itu mana? Apa nih? Yang ini. Kenapa nih? Berapa nih? Hampir kita. Ya, tengok, video tengok. Zakangnya lah masuk piba zakangnya. Lu ini ada? आरो लोगोफोर जानायनि गेजेराव आं मोनसे रिकुवेस्ट खालामबावो नोंसोरखौ सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामलां आरो शेयारबो खालामना हो जाहाथे थाबै एसे आंनि चेनेलाबो देरलाङो नोंसिनि अननायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसिनिसिम बेखौनो गुरैयै खावलायहरनाय थाबाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय